जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ड्राग्सआ साफा साफा मानसिखौ बुथारलांगोन। जों दिनै बर' हारिया गासैबो बिथिङाव एरैबायदि गोग्लैसोनानै थानाय हारि होननानै बुंजागोन दाबो। दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो अनलि ड्राग्स ड्राग्स ड्राग्स। जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो? दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 ड्राग्स। जों दिनै सापागुरि बादियाव बङाइगाव बादियाव बिमा बिफा फेमिलि ओंखारनो हायै बादि जानानै दं होननानै फोरमायदों एक्स NDFB नि मावथि सोद्रोमा अफ्रि दैमारिया। जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। एरैबायदि लासिं सिं लामा सामा गोग्लैलाबायनानै थानाय हरनि 1 रिंगासो समबादियाव नाय। ओरैबायदि लासिं सिं लामा थामा गोग्लैनानै थानाय हरनि 1टाफोर बायदियावहाय नों नाय। समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिनि दैदेननायाव एक्स NDFB NLFB बनसु आरो गुबुन गुबुन आफाद जथायै दिनै सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे माखासे देहा फालांगिरि आइजोफोर हमनो हादों। साननैसो सिगां अदालगुरियाव सांग्रांथि मेल लानाय जादोंमोन। जायनि थाखाय जौ ड्राग्स गान्जा बायदि रोखोमनि 5 हिन्जाव फालांगि खालामनाय, देहा फालांगि खालामनाय, जायफोर आइजोखौ लांनानै गुबुननो गथायनानै फाननाय बिखौ दिनै हमनो हादों होननानै फोरमायदों एक्स NDFB नि मावथि सोद्रोमा अफ्रि दैमारिया। जौ ड्राग्स गान्जा बायदि रोखोमनि बा हिन्जाव फालांगि खालामनाय। दिनै आं माखासे नामफोरखौ मख'नो सानाखै। दिनै जाय गथ'फोरखौ सोंनांगौ बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना बुंलांदों जे देहा फालांगि खालामनाय ना, जायखौ दिनैहाय आइजोखौ लांनानै गुबुननो गथायहैनाय फानहैनाय बेखौ जों दिनै मोननो हादों। जाय लांग्रा मानसि एबा देहा फालांगि खालामनायाव लांग्रा आइजो गथायग्रा बिखौ सानसे नङा सानसे हमनो हाखागोन होननानै गोख्रों रावजों फोरमायदों। आरो जाय लांग्रा बे 1 नाम्बार मानसि देहा फालांगि खालामग्रा लांग्रा आइजो गथायग्रा बेखौ जोङो नाम मख'नो सानाखै आरो बुंनायबो नङा। बेखौ जों सानसे नङा सानसे जों हमनो मोनगोन। बिनि थ्रुयैनो जों माखासे खोथाखौ जाखिनि सोंनानै मोननांगौ आरो मोनदों। समाजाव गाज्रि खामानि मावग्रा आरो ड्राग्स जौ फेग्रा मुवा बाहायग्रा लाइमोन आरो देहा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौ सांग्रांथि होदों एक्स NDFBफोरा। जुदि बेबायदि गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थायाब्ला इयुनाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना गोख्रों रावजों बुंदों एक्स NDFB नि मावथि सोद्रोमा अफ्रि दैमारिया। दिनैनि दिनाव जायफ्रा देहा फालांगिरि बिथांमोनखौ आं सांग्रां खालामनो बुङो जे दिनै एक्स NDFB इउनाइटेड फरामनि जानानै आं बुंदों दिनैहाय बिथांमोना बेफोरनि फारसे सांग्रां जानाया मोजां। NDFBआ गोबां समाव गोबां जायगायावहाय देहा फालांगिरि बिथांमोनखौ हमनो मोनबाय थानाय जादों। बेनि सायाव नोंथाङा सासे एक्स NDFB हिसाबै नोंथाङा मा बुङो? दिनैहाय मोनसे जाथायखौ जों ग्रोब लोगो मोनफैदों बिथां जिसुआ। जों बावहाय अनलि एक्स NDFB इउनाइटेड फरामल' नङा, बावहाय जिसुआ टिम दङ, ओमफ्राय आं दङ इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय आरो बनसुनिफ्रायबो दङ आरो गुबुन गुबुन दल संगठन दंबावो। जों ज'यै थांनानै दिनैहाय जि जाथायखौ नुनो मोनदों। जों सानसे सिगां सप्ता खनसेसो सिगां जों अदालगुरियावहाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि लानाय जादोंमोन। जिहेतु जौ ड्राग्स गान्जा बायदि रोखोमनि बा हिन्जाव फालांगि खालामनाय। दिनै आं माखासे नामफोरखौ मख'नो सानाखै। दिनै जाय गथ'फोरखौ सोंनांगौ बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना बुंलांदों जे देहा फालांगि खालामनाय ना, जायखौ दिनैहाय आइजोखौ लांनानै गुबुननो गथायहैनाय फानहैनाय बेखौ जों दिनै मोननो हादों। आरो जाय लांग्रा बे 1 नाम्बार मानसि देहा फालांगिरि खालामग्रा लांग्रा आइजो गथायग्रा बेखौ जोङो नाम मख'नो सानाखै आरो बुंनायबो नङा। बेखौ जों सानसे नङा सानसे जों हमनो मोनगोन। बिनि थ्रुयैनो जों माखासे खोथाखौ जाखिनि सोंनानै मोननांगौ आरो मोनदों। दिनैनि दिनाव जायफ्रा देहा फालांगिरि बिथांमोनखौ आं सांग्रां खालामनो बुङो जे दिनै एक्स NDFB इउनाइटेड फरामनि जानानै आं बुंदों दिनैहाय बिथांमोना बेफोरनि फारसे सांग्रां जानाया मोजां। मेनलि ड्राग्स
जों ड्राग्सखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ आवगोलनिफ्रायनो बुंबाय थानाय जादों ड्राग्सआ मोनफा मोनफा साफा साफा मानसिखौ बुथारलाङो जों दिनै बर' हारिया ओरैनो गासैबो बिथिङाव जेनिबो बिथिङाव ओरैबायदि माने गोग्लैसोनानै थानाय हारि होननानै बुंजागोन दाबो जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स जों दिनैहाय साफागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायिफोरबायदि जानानै दं ओरैबायदि लासिं सिं लामा थामा गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय आरो आं नोंथांमोनखौ मालाबा सम मोनोब्ला जुदि सम मोनोबा मिडिया बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना सम लानानै बेवहाय साफागुरियाव गसंनानै नाय माबायदि सोरबायदिया गुबुन हारिजों थांनाय उनाव बाथाबनानै थांनाय बर' आइजोफोरखौसो नुगोन ड्राग्स लानाय बर' आइजोफोरखौसो नुगोन रावखौबो नङा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला दा यां जेनेरेसनफोरासो रासिन सोलिगासिनो दं आरो बेखौ सोनायनिबो माबा मोनसे गेम दङ होननानै आं सानो बेखौ खारन दिनै बर' हारिखौ जौआवनो आबै आबौनिफ्रायनो जौ लोंनानै फैनाय खारन बेखौ नुनानैनो दिनै गुबुन हारिफ्रा गुबुन जाथिफ्रा जों बर' जातिखौ ड्राग्सजोंनो फोजोबनो नागिरदों जायनि जाहोनाव दिनै जाय गथ'फ्रा 18 इयार्सनि 19 इयार्सनि बेफोरबायदि गथ'फ्रासो जौ जुवा ड्राग्स बेफोरबायदि लानाय दिनैथ' जों आखाइजोंनो डाइरेक्ट नुफैदों आं जिबनाव ड्राग्सआ माबायदि बेखौ नुफेराखैमोन आरो जिबनाव जौ ड्राग्स लानाय जिथु इन्जेक्सन बेखौ आं दिनैसो नुफेरदों माने नुनानै ओरैबायदि गिनो मोनदों जाय मानसिखौ आं दिनै बुंफिननो लुबैयाखै बिनि फादारा बिफायाबो सानसे समाव हारिनि नांख्रुबग्रामोन दुखु नांदों आं गावखौनो गाबनो ओंखारदों दिनै जोंनि बेफोरबायदिनि गथ'फ्रा जुदि ड्राग्सआवनो जुदि गोदोनानै थायोब्ला जोंनि समाजा होमबा बेसेबां मा जौगागोन ओंखायनो आं बुंदों जोंनि जेसेबां दल संगठन जोंनि जेसेबां आबसुआनो जा बनसुआनो जा सोरबा जेसेबां दल संगठन आइजो आफादफोरबो दं दिनैहाय जों बर'नि समाजनि गेजेराव आइजो आफादफोर दं दिनै बिथांमोना मा खालामदों मानो ओंखारनो हायाखै मानो गसंनो हायाखै जों दिनैहाय निउस मिडियाफ्राव नुब्लानो जों दिनैहाय फेसबुक पेजफोराव हाबबानो जों नुनो मोनो लासिं सिं सोर ट्राइब बर' हारि बेफोरबायदि देहा फालांगि बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोनो थ' दिनैहाय आं जेसेबां जोंनि दल संगठनफोर दं आरो आइजो आफादफोर दं बिथांमोनखौबो आं खावलायगोन सानसे समाव बै समाव जोङो बेफोरबायदि ड्राग्स जानाय नुयोब्ला बर'नि समाजाव जेसेबां आफादफोर दं माहारियारिफोर आफादफोर दं बिथांमोनाबो हमदोंमोन दा थिग बेफोरबायदिनो दिनैबो जों बेफोरबायदिनि फारसे सांग्रां जानांगोन आरो जायफ्रा जादों बिथांमोना सांग्राङाव थानाया मोजां आं बेखिनि खोथाखौ सांग्रां खालामगोन जाय मानसिया दिनै ड्राग्स जाग्रा एक नाम्बाराव जों ड्राग्स जानायनि एगेन्स्टआव गसंगोन आरो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा जेब्ला हमगोन बेखौ हमगोन आरो पुलिसनो जों गथायनानै हरगोन आरो बेखौ स्पटआव मोनोबा गोख्रों साजायाखौबो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा बेखौ होनायबो जागोन आरो जायफोरा देहा फालांगिरि खालामो आइजोफोरखौ लांनानै गुबुननो फानहरो बिथांमोनाबो सांग्राङाव जाना थानाया मोजां आं बेखिनि खोथाखौ दिनै बे मिडियानि गेजेरजों आं खावलायहरनाय जाबाय डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस